Start. Tuh. गोबां आरो इयाव एलबामबो शुटिं जायो जोंखौ नायनानै जाहाथे बयबो इनभाइट जों खालामदों बेवहाय आरो नेक्स्ट बोसोराव फैगोन हासिजों दा टाउन हासिगोन दिरांनिफ्राय रुमनिफ्राय लाना जों ओंखारबाय आरो दा माल माथा नै दा लांनो थाखाय रेडि जाबाय बेनिफ्राय थांनो जों टाउन खालामदों बेफोरो दा जोङो नेक्स्ट ओंखारना टावां थांसिगोन टावांनिफ्राय दा मोनायाव मोनहैगोन आरो मोनहैबाथाय जोङो मोननैसो मा जायगा देखायनो हायो बेखौ देखायसिगोन देखायनायबा जों बबाव थांसिगोन नोंसोर देखायनाय जागोन माबायसा रुमाव थायो आरो माबायसा जायगायाव थायो नोंसोर नायबानो जाबाय जों दा नै ओंखारगासिनो आरो फैदो नै बेफोरनिफ्राय बेसे मोजां नुहुरो ओइ नै मा इयो आइकेयार नामा इयो एनआरसि इया ग्राउन्ड फल थारमाने नैबेहाय ग्राउन्ड दिनै हराव जों बेवहाय नैबे ग्राउन्ड फ्ल'रनि बेवहाय डिनारखौ खालामदोंमोन जोंना गारि दोनग्रामोन आरो जायगाया ओइजों हटेल थानायखौ देखायदो इयाव मा जायगायाव दंमोन नै यानसेल हमस्टे बेयाव थादोंमोन जोङो नै सानैसोआ ओंखारबोनो हायाखै नै ओइ नै बेसेराफ्रा ओंखारबोनो हायाखै एकदम माबाना सेंग्रा मानसिना आखाइ आथिंफोरा साजोब्बायनो फैदो फैदो ओंखारबाय नै आरो माबाया जोंहा गरम पानि लाग्राया थेंथा बोरै खबरफोरा बैनि गारिया बोरै मायाव दोनदो ओइ इन'भायाबो ओमफ्राय बलेर'आबो होद इ नङालै फिसाद्राय समाव नामा जोंना बेगा गैला ना बेनि बेगा सोरनि जों बेजों ससे थांफिननानै नै बेनिफ्राय खनसे देखायहरबावनाय आं नोंसोरनो जों थानाय हटेलखौ नै बेयाव थादोंमोन आरो एक्सन जायालै बिसोरनो फैदो नोंसोर नायलांबाय थादो दा जों नेक्स्ट दे दा नैनिफ्राय दिरां भेलिनिफ्राय जों मैया टेम्पोल मोनसे नायबाय नायखांनानै दा जोङो माने टावांसिम थांसिगोन आरो नायलांबाय थादो गारि स्टार्ट होसिगोन जोङो नै दा गुसु जानानै गारिखौ गरम खालामग्रोबाय आरो ओइ सासेया बेग लाना दानसो ओंखारबोनो हादो आजाव आरो सोर थाबोखो जायालै बिसोर आजाव भागो नै जोंना सेंग्रा सानैया दासो ओंखारबोदों 16 बोसोरफोरानो 21 बोसोर या इतना जल्दी बुद्धा नहीं आता ना जों दा फैबाय रुमनिफ्राय जों सान्ति भेलि होननायखौ नायनो थांबाय दङ नोंथाङा नायलांबाय था बिराद मोजां सानराइज दङ बेयाव नायनो नायलांबाय थाबानो जाबाय फट' होननाय जायगा स्ट्रेट
सान्ति भेलि होननाया नैमोन बे बुस्थुआ नै आरो सानराइज जेनेबा इयाव सान ओंखारो नालाय बिराद समायना नुयो आरो बे जायगाखौ बेखिजाय नैबे सान्ति भेलि बै मोनसे हमस्टे गोजायो थाग्रा रुम थाग्रा बेयाव थाफैनो हायो थाबाथाय बरिया नैबे हेंगिं ब्रिज दसे ओइ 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 सासे नायनाङोब्रा नैबे आरो जायगाया नै होलायबाय फट'शुट जोंना सांति भेलि सफैबाय सांति भेलि सान्ति भेलिया नै दान्दिसे ओंखारबाय बेयाव नायनो थाखाय बहुत मोजां थिगानो ना गोजोननाय फार्स्ट टाइम नामा फार्स्ट टाइम फैनाय नालाय माने जोंखौ नायनानै जाहाथे बयबो इनभाइट जों खालामदों बेवहाय आरो नेक्स्ट बोसोराव फैगोन बिदि जालायबाय जेबो गोनो गोथो गैया बेयाव मोनसे लिस्ट बानायनांगौ आङो बास गंगार हाजोनि एलबामा बेयावनो जालांनाय ना ओइ माथो बांद्राय खेमालै नायलांबाय था नोंथांमोननो देखायलांबाय थागोन मोनसे मोनसे फारि फारि नै सेंग्रा जोहोलावफोरा एकदम थानोनो सुखुवाखै बे जोहोलावफोरा साननि भिउ मोनबाय दिनै साननि भिउ नै जोंना थख्ला मास्टारा ओइ थिरांथाय गैलालै दिबाना आरो इयाव एलबामबो शुटिं जायो नोंथांमोना नुगोन बेयाव मा मा शुटिं जायो नोंथांमोना मिथिखायो जानांगौ खिन्थु दिनै जोङो नायनो फैबाय आरो बे मा होनो दिरां भेलियाव थांनानै बेयाव थांखांनानै जोङो बेयाव दसे बेरायफैबाय जों दा टावां थांबावगोन जों टावांनि भिउनि अनगायै दिनै बेखौ नायगोन फैबाय बेखौनो बुंना नायबानो जाबाय आरो मा मा देखायलांनाय बेखौ देखायलांसिगोन एसेबांथ' माबा नङा खिन्थु बिराद मोजां भिउ आरो खोनालांबाय थादो बेखायनो Letro Literate Sangti Valley. आफाया ब्लग बानदो दा जों इयाव बेरायखांबाय आरो दा बिनिफ्राय थांनो ओंखारबाय दै जों गाइस सम जाबाय आच्छा मदाराम स्टार्ट जों बेनिफ्राय ओंखारबाय बरियानो आरो दा टावां थांगोन खिन्थु दिनै नेक्स्टआवसो नुनाय जागोन नङा होमबा दिनै नुयैला जों दा मोनाहैगोन नालाय बेरायखांनानै जोङो बेनिफ्राय ओंखारलांसिगोन आरो नै जोहोलावा मास्टार जोहोलावा आजाव आजाव जोंना बसफोरा थाबायनायफ्रा गिनबाय गिदिर जाजोब्बाय सेंग्रा जोहोलाव मानियानो ओइ सासे माबा आसुगुरसो नागिरलायबाय दा बेनिफ्राय जों थांसिगोन थांफिनसिगोन बेखिनियानोमोन सान्ति भेलि देखायनाया नोंथांमोननो नायलांबाय थादो आरो नेक्स्ट भिडिअआव बेलेग नुगोन बे दिनैनि सान्ति भेलि देखायनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बाय बाय टाटा